তিনি जों टाउन बागै फाइगेन नरक साइमनो चिनी जौतरी खासुकसा बुबाग्रा बर त्रिपुरा हानि चिनी बसंनि जौतरी साइ कतर बनो उराम उरामनो बररक खखामिया कखामिया सामनि थियाबा थानाय सालसा सकां चिनी ओ हानिनो हास्तेनि एमएलए खरकसा तै कांग्रेस पार्टी लीडर खरकसा तिप्रासा नेतांगै बबुबाग्रानो कुतुकमानि खक सित्रा सामानि कक हामिया बेके गनो बेंगाइमानि आवनो जों सेलेंजागै दिनै नंदर नर लुकुरकना जों सानानि मा फायो दिनरो साथाय क्लायो गोबां मा बररक तिप्रासा दफानि बागै सामुं खायनानि कक रहैनाय गोबां मा बररक तिप्रासा रकनो डेभलपमेंट खायनानि कक सावैनाय साइचुं साइचुं सिमि रां सावै सरकारनि तिप्रासा रकनि मानथायनि रांनो नारगै सावै बररक ताबोगो हाओ कम टंबया माहाय नेतारक आरती नेटवा पेटवारकनि कक रंनो से तिनि नंनो सानानि फायो नरकनो तिनि कोयनानि मुसुमाखे नरक आमतै पेटवा नेतारकनि कक रंनो खानावैनाय नरक लामाता करदि हिनि नंनो तिनि साना फायमासि तिनि वान सबजनाय अरो कक दंगो बुबाग्रा थुयावै चायवै चिन बागै सामुं खाय दंमानिसै अजरो बरक नाहार नायमानि तिप्रासा थानसाङै दंगो थानसानि मेन सबं गागा बुबाग्रानि मनोबलनो सबायना बागै बुबाग्रानि बखानो दुर्बल खायनानि बागै बजेवान सुगमानिनो बरक सलायरि जामानो बनो कक हामिया सामाबाय बनो मानसिक भाबे बनो टर्चार खायनाय मेंटली बनो हेरासमेंट खायनाय बिनि लामानि दा बनो कररि मानो हेवान सुबिनाय ओ बरक उरा मुरानो कक हामिरक साइ दंगो बरकनो सेलांमा सिंसा कक बाय जों सेलाङो आबा हाय बरक नरक खुसि आरंदि स्पेशली राम पदबाबो नों जे प्रफानो तिप्रा मथानि एगेंस्ट तिप्रा दफानि एगेंस्ट कक साका आब्रो निनि साकावा बिरमान फाइका नों मानसम नायदे नों थानायो 23 नि विधानसभा इलेक्शन सिगां नों ट्राइबल वेलफेयर मिनिस्टार तंमनि तांगै नों तिनि मंत्री मा कखा नों मानसम नायदे नों तिप्रासानि एगेंस्ट जत कक सावनो निनि जत पद कमावनो तामुनि इनके तिप्रासारनि ओ जे सिनि जे चुगिया चाया कस्तङै तंगरनि स्रायमुं नों चावैनाय नों तिनि मंत्री कगैनाय नगा सुगै लामा मायांगै तंगो नों राजनीति वा काय फाइनान बागै नों कलगै तंगने काय फाइनान बागै बुबाग्रानो नों उतुगै नों काय माननो चेष्टा खायो निनि आ चेष्टा कोन दिन सफल होंला ताई कायसा साइनबोर्ड सर्वस्व कायसा पार्टी कांग्रेस नि नेता शब्द कुमार बाबू नों तिप्रासान बागै तामु खायका नों तिनि हिसाब रदे नों तिनि बुबाग्रानि बुमुंगा हामिया सावो नों तिप्रासा बसंनो नों अपमान खायो नों आबनि मापमा साननाय राम पद बाबू नों मापमा साननाय लुकुर कुंदिनो खमा खायरेग्लाक इलेक्शन फायो थांगो राजनीति चलिनाय पार्टी फाइनाय कमानाय ओ पार्टी तिनि तंनाय खाना कमाय थानाय फियाबा दफा बसं बुबाग्रा बसं ताई तिप्रासा जाते ओ हानि कुन दिन कमाय थांलाक नरक जसपान फातानि बररक बाय मिलिवै षड़यंत्र खालायदे तिप्रासानो नष्ट खायनानि जों कम सागजरा जों सेंक्राक बुबाग्रानि सेंक्राक कम सागजरा नरक कुन दिन फानो तिप्रासानो नरक कमरि मांगलाक आबनि बागै जों तियारंजाक नरक जसपान चेष्टा खायदे नरक सोंना मेचेन मांगलाक बुबाग्रानि बखानो सबाय मांगलाक बुबाग्रानि नाहार मुं हयते बुबाग्रानो लामा कररि मांगलाक आउन बागै ननो सावो नों माप सान्दी इमिडिएटली हाया का ताइबा सबा कतर चलिनाय आबा हायके कक सावि ननो तिनि हुसियार खायनाय जत लुकुना हामबायरै आनि कगरन मुथाका तिप्रासा दफाय ब्लक थं तिप्रा मथा TWYTF आइ ब्लगै दंथं हामबाय।